बेनिखायनो नोङो आलफनसाखौ नों बबे समाव लोगो मोनामोन एबा बेखौ नोङो थैनायाव लोगो मोन्दोंमोन एबा बेखौ नोङो बिनि गोसोखां सान एबा सारादुआव नों फैदोंमोन नामा एसे बुंनो हागोन ना देनाय हागोन आदा दे बुं दा दुखुनांथाव बाथ्रा आदा आलफनसाखौ लोमजादों होननाय खोनादोंब्लाबो आङो माखासे उसुबिदानि थाखाय थांनाय जायाखै आलफनसानि थैनाय समावबो आङो मबाइलाव नुनानै न'आव खोन्थादों नाथाय गोजान जानायलाय आं थांनाय जायाखिसै ओमफ्राय सारादुखालिबो आं स्कुलाव मावो नालाय मास्टार हाबा मावो दा बेहाय ट्रेनिं दंमोन आंहा ट्रेनिं थानायखाय आङो थांनाय जायाखै आं बाजैनो फोरमायहरदों मबाइलाव मेसेज लिरनानै थांनाय जानाय नंला बाजै होननानै अननानै आंखौ निमाहा खालामदो होनना आं बाजैखौ बुंहरदों मबाइलाव ओमफ्राय दा आं बेबायदिनो गोसोआव जोङो न'खराव बयबो गाबजोबदों आरो माबानि थाखाय बियादै फिसा आलफनसानि थाखाय थैनाय समावबो सारादुनि समावबो गावखौनो गाव गोसो गाबदों दुखुनि समाव थांनो हायाखिसै होननानै ओमफ्राय आलफनसाखौ आङो उन्दै समावसो लोगो मोनदोंमोन खय बोसोराव लोगो मोनानो थाम जाबायमोन बियो आं जेब्ला थांदों थाबायनो रोंबाय रायलायनो रोंबाय बोसोरथाम जाबायमोन आं लोगो मोनदों बियो आंजों बाम जादोंमोन गुलिनो आंजों थाफादोंमोन बेनो आरो आलफनसानि सोमोन्दै अब्ला नोंबो बे समाव गावनि फिसा असे बायदि साननायजों जाय गथ'खौ नोङो 3 बोसोराव लोगो मोनफैदोंमोन नाथाय मालाबाबो सानाखैमोन नोंबो आलफनसाया बे 11 इयार्सआव बेयो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांगोन जायनि थाखाय नोङो बिनि थैनाय समाव गाबदों जेरै मार्था आरो मारियामाबो गावनि फंबाय लाजार थैनायाव बेसेबां मोदै रोथोथो गाबदों आरो मार्था आरो मारियामनि गाबनायाव जेरै जिसुआबो गाबफादों आरो बेबायदिनो जिसुनि थैनायावबो आइथा मारियामाबो बिनि मैखुना थुंग्रिजों सुखावजोबदों बेसेबां गाबदों दा माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरो नै माला जेरावखि जाया मानो गावनि फिसाजो आलफनसाखौ लानानै रिटिफोरनि गेजेरजों बे बाथ्राखौल' फोरमायो नाथाय बे बाथ्राजों फोरमायनायनि गुबै खारना बेसोमोन जेरै गोबांथार मानसिनि जिबनाव गोबां आनजादफोर जायो जेरै जबनि गेजेरावबो गोबां आनजाद जादोंमोन जबाबो जेरै गोबांथार आनजादनि गेजेरावबो बे सैनायनि गेजेरजों देरहादों आरो आंनि जिबनावबो दिनै सासेल' फिसाखौ इसोरा हरदोंमोन हाबानि 7 बोसोरनि उनावसो गथ'खौ मोनदों आरो जाय गथ'खौ जों गोबां मिजिं गोबां थांखि लानानै फेदेरदों फोलावदोंमोन नाथाय सानाखैमोन आंबो सानसे समाव आंनि फिसाजो आलफनसाया बे 11 एबा 11 बोसोर बैसोआव 2023 मायथाइयाव 4 एप्रिलाव बे बुहुमनिफ्राय जों नागारना थांगोन बेनिखायनो बै फिसानि गोबां मालाबा बाबानो गाबजेनाय बिनि मालाबा बिमानो मामानो गाबजेनाय बिनि माबा जानो बिनाय बेफोर गासैखौबो सम सम जोङो अननायनि गेजेरजों सायामाया गोसो मैखुनाव बिदिनो बेरखांफैयो जायनि थाखाय बेखौ लानानै सैनायनि गेजेरजोंब्लाबो सौसिनि गेजेरजोंब्लाबो इसोर रायजोखौ अरलांहोनो थाखाय आङो दाब दाब जायगायाव दिनै फिसाजो आलफनसाखौ लानानै सम सम बुंनायनि खारना बेनोदि आंनि जिबनाव जे घटना जाथाय जादों आंनि फिसाजोआ जेरै सासेल'मोन बेखौबो इसोरा लांफिनबाय नोंसोरबो सैसो नोंसोरबो सहायनानै जिउ दा होननानै गोबां बिदा फंबायखौसो आं बुङो नाथाय खायसे खायसे बुंनो नागिरो बिथांमोना गावनि फिसाजो आलफनसाखौ लानानै बे जेरावबो बेखौल' बियो बुङो बिथांमोना मोजां बुंब्लाबो आरो जेब्लायबो निन्दिनाय आरो गाज्रि बुंब्लाथ' रासिन जाबावगोन बेनिखायनो इसोरा बिथांमोनखौ निमाहा होगोन मानोना आंनि मुङै नोंसोरो सैसै खालामजागोन निन्दिजागोन बे समाव नोंसोर रंजानो बादल' जेरै माथानि बालाबनिफ्राय जों सेनिफ्राय फरायलांबा जों फारि फारि मोनलांगोन बेनिखायनो दा आंनि फिसाजो आलफनसाखौ जाय इसोरा हरबाय आरो इसोरा लांफिनबाय नाथाय बै समावबो नोङो बे गथ'खौ नों बामनो मोन्दोंमोन 3 बोसोर बैसोआव आरो दिनै बे आलफनसानियावनो जेब्ला नोङो बिसोरनो खावलायनायजों नोंनि बेरामा मोजां जानायखौ खोनानानै आंनि जिउआव बोलो फैफिनदों इसोरा माबा मोनसे थांखिनि थाखाय बेखौ लांदों बेखौ आंनि जिउआव मोनसे साननाय फैदों
मानो इसोरनि गोसो आरो मानसिनि गोसोजों जेब्लायबो गोरोबा आं सानो जानो हागौ बेखौ गोबां गिदिर मानसि खालामगोन मोजां मानसि खालामगोन सासे अफिसार खालामगोन बे आंनि साननाय नाथाय इसोरनि साननाया मानसिनि साननायजों गोरोबा दिनै दा बेनिफ्राय आं जिउआव बोलो मोनफिनदों जेब्ला गोबां आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर सोरबा बेबायदिनो आलफनसानाव बिसनायजों जानो हागौ सोरबानि जब्रा हामदों सोरनिबा बिदिनो फोथायनायजों माखासे सोरनिबा मोजां रिजाल्टफ्रा फिथाइ थायदों बेफोरखौ खोनायोब्ला जिउआव बोलो मोनो जायनि थाखाय इसोरा माबा मोनसे बेनि गेजेरजों प्लान खालामदों जाहाथे बेनि गेजेरजोंबो सोरबा मोजां जानायखौ मोननाय बायदि जायनि थाखायसो आंनि जिउआव बोलो फैफिनदों बेनिफ्राय फंबाय दा आरो माबाफोर बुंबावनो दंबायोब्ला बुंनो हाबावगोन दा आं बेखौनो बुंनो सानो आदा औ जोंनि मानसिफ्रा गोरोन्थि बुजिनो नाङा जोंनि मानसिफ्रा गोरोन्थि बुजिनो नाङा जे मानसिफ्राथ' गोरोन्थिखौ बुजिदोंब्ला बेखौनो दहाय बुंबाय जों इसोरा बिथांमोनखौ निमाहा होथों मानोना जेब्लायबो बै समाव जोंथ' मानसिसो जिसुनि सायावनो बे खानाखौ नुहोग्रा लेंग्राखौ थाबायहोग्रा गोथैखौ फोथां बिनि सायावनो आरोबाव गोबांथा निन्दि बावदों आरो जोंथ' मानसिबावसो बेखौबो निन्दिग्राफ्रा जायफ्रा गोथार लिरनो गोरों जायफ्रा बे गोथार लिरनो गोरों सादुखायफोर बिसोरसो जिसुखौ निन्दि बावदों आरो जिसुखौ जेरै जेब्ला जिसुखौ निन्दिग्राफ्रा रावबो जाम्बा जाम्बिया निन्दियाखै जोंनि गेजेरावबो जाम्बा जाम्बिया निन्दियाखै जायफ्रा गोरों गोरा जायफ्रा गोथार लिरनो गोरों जायफ्रा बेबायदिनो इन्टेलेक्सुवेल ग्रुपनि मानसिफोर बिसोरसो निन्दिदों नाथाय अन्दायग्राफोरा बिथांमोना बेबायदि निन्दिनि गेजेरजों गावसोरनि मोजां लाब एबा फिथाइखौ मोनगोन बेखौ दाथानथों मानोना सोरबा सुबुंखौ निन्दिनायाव जों सावखौसो बरायनानै लायो दा आदा जोंनि माबाफ्रा गोबां मानसिफ्रा गावजों गाव माबा बुदुर बुदार रायलायखुमालायबाय थानायखौ जोङो खोनानो मोनो दा बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों खावलायो बयखौबो जों सोरबा फादारानो जा सोरबा सिस्टारफ्रानो जा बा सोरबा धोरोम दैदेनगिरिफ्रानो जा अननानै जोङो गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ जोङो गोरोन्थि बुजिलायनाय बा बखिलायनाय जों बेफोरखौ नागारनांगौ जोंनि गेजेराव गोबां बेबायदिनो गोरोन्थि बुजिग्रा हिंसा खालामग्रा गोबां मानसिफोर दङ दा आं बिदिखौ मोजां मोना आरो बे गोरोन्थि बिजिरनायाथ' बे इसोरनिफ्राय नङा संसारनिफ्राय फैनाय रावसो नालाय दा बेफोर संसारनिफ्राय फैनाय बेनिखायनो जोङो खृष्टान जाबायब्ला जोङो इसोरखौ मिथिनो मोनबाय जिसुखौ मिथिनो मोनबाय दा बेनि गेजेराव जोङो बुजिनानैबो बुजियै बादि जों गावखौनो गाव सानबाय थायोब्ला बा आखल आखुखौ दिन्थिबाय थायोब्ला जोंनि बुंनाय रायनायफोरखौ जोङो बेबायदि ओंथियावल' बा साननायफ्रा जोंना गोरोन्थिल' सानोब्ला बेफोर जों बयनिबो थाखाय गोरोन्थि आरो मोजां नङा दा बेनिखायनो जेनेबा आलफनसाया सानसे समाव गोथार जायो बा जाया बे उननि बाथ्रा इसोरनि गोसो बेयो इसोरनि गोसो दा बेबायदिनो केरेलायावबो दङ आं केरेलायाव खनब्रै खनथाम थांबाय बे खनथाम थांनायाव सासे कुन्जासान होननाय दङ बियो ब्रादारमोन गोदो बेखौ बोर होनानै दङ दासिमबो बेयो बोर होबाय बेखौ बोर होखांबाय आरो आच्छा होबाय ओमफ्राय दासिमबो गोथार सायख' जायाखै बिनि उनाव गुबुन सासे माबा गोथार सायख' जादों सासे दौरिया बै समाव बियो टाइप बानायजेनदोंमोन जाहैदों आं मुंखौ बावबाय आंनि डायरियाव लिरनानै दोननाय दं आं दा गोसोखांदों बे बाथ्राखौ बे जायगायाव आं बेरायहैबाय कुन्जासननि जायगायावबो बेरायबाय आलफनसानियावथ' खननै खनथाम जाबाय गोथार आलफनसानि जायगायाव दा बेबायदिनो बिसोरो माब्ला गोथार सायख' जागोन बे माबाया कुन्जासन होननाया जों रावबो बुंनो हाया बिनि जायगायाव थाङोब्ला फबनाय जायगायाव थाङोब्ला ओरैबायदि मोजां मोदोमो जों थांनाय समाव बे मोदोमनायखौ मोनहैदों आच्छा बे माबानिफ्राय सम सम बे गोथै हाखरनिफ्राय ओरैबायदि मोदोमो जाहैदों
बेखौ जों मोनहैदों सेनानो आलदा आरो सेनानै बे सोरगिनिफ्राय फैनाय सेन बे मोदोमफ्रुआ मानसि बानायनाय सोरबा मेचिनाव बानायनाय सोरबा बे अग्रसेन नङा बे जाय सेना बे बुंस'नो हायै मोदोमफ्रुनाय आरो ओरैबायदि गोथाव मोजां मोदोमो अब्लाबो बेखौ दिनैसिमबो गोथार सायख'वाखै बेफोर गासिबो इसोरनि गोसो बादि आं सानो आरो ओंखायनो जोंहा आलफनसानि बेलायावबो जोंनि बे बियादै फिसा आलफनसा बर' नार्जारिनि बेलायावबो गावजों गाव बिदि गोरोन्थि सानलायनो नाङा आरो जों मारैबा मोजां खालामलांनो हागोन मोजां जायोब्ला जोंनि नर्थ इस्ट बा आसाम हादोरावनो बिटिआर ओनसोलावनो मोनसे डेभेलप बा मुं जागोन बेखौसो जोङो नायनांगौ दा जेरै माबाया सेन्ट डमिनिक साभिय बेबोथ' सासे उन्दै बैसोआव थैनानै थांनाय बेबो सासे इसोर फोथायग्रा जों मिथिनायाव इसोर फोथायग्रा सासे सामोन बेबो गोथार सायख'जादों थिग बिदिनो जोंबो बियादै फिसा आलफनसानि बेलायाव जोंबो साननानै नायोब्ला मोजांसो गावजों गाव हिंसा खालामलायनाया बे जोंनि थाखाय गोरोन्थि आरो गोरोन्थि बुजिलायनाय बेफोरबायदिखौ गोरोन्थि फोसावलायनाय बेफोरबायदिखौ जोङो ज्राब गारनानै माब्रैबा मोजां खालामनो हागोन मोजां जागोन बेखौसो सावरायनांगौ आरो बा रायलायनांगौ आंनि साननाया बे आरो जेरै नों केरेलायाव सासे ब्रादारनाव थांनानै बिहैबाय आरो बे ब्रादारनाव बिनानैथ' गोबां मोदोमफ्रुनाय मोनो आरो सोरबा सोरबा सोखाजानायबो मोनो नाथाय गोथारानो दाबो बेखौ गोथार गिर्जा बेखौ डिक्लेयार खालामथाराखै अब्लाबो बे ब्रादारनाव मोदोमफ्रुनाय मोनो बेनि गोथार हाखराव आरोबाव बे ब्रादारनाव बिनानै सोरबा सोरबा सोखाजानायफोरबो बेबायदिनो बे केरेलाफ्राव टेस्टिमनि होनायफोर दं बेबायदिनो जोंनि गेजेरावबो आरोबाव गोबांथार मिथियैफोर दंबाय जानो हागौ नाथाय जोङो बिनो नांगौसो जोङो आरो इसोरनाव रासो नांथाना बिनोसो नांगौ नाथाय जोंना बिदि बिनायखौ नागारनानै जोंना गावजों गाव मुं सुलायनाय निन्दिलायनायखौसो जेब्लाबो खुगा बिजौआव गोरबोआव दोनो नाथाय बेनिखायनो जोङो साफ्रोमबो फोथायारि जानानै गिर्जायाव थांबाल' खृष्टान जायो बे नङा जोङो जोंनि थैनानै थांनाय रुंसारि जानाय फादार मिलन नार्जारिया बियो जोङो आगोलाव जोंनि दतमा पारिसनि हानजानि ग्रुपआव दंमोन नालाय बे हानजाफोरखौ बुजायनायाव बियो बुंदों आरो खनले खनले बुंबाय थायोमोन गोबां गोथार सायख'जायै बे संसाराव दङ नाथाय बिसोरो गोथार इसोरनि मेगनाव बा नोजोराव बिसोरो गोथार बे संसाराव जोंजों गोथार सायख'जायाखैब्लाबो इसोरनि नोजोराव बिसोरो गोथार होननानै फादार मिलना जोंखौ बुंबाय थायो गोबां गोथारफोर दंबावो होननानै दा बेबायदिनो आरो दा दिनै मावनायफोरखौ लानानै फोथायनाय जायो नालाय आरो फोथायनानै बियो जेरै मादार टेरेसाया मा मावलांखो बिनि मावनाय आखुथायखौ नुनानै बिनियाव फोथायनाय दं आरो बेनिखायनो बिनियाव फोथायनाय बेनिखायनो हामदों जायनि थाखाय गोथार जायाखैब्लाबो फबा गोथार डिक्लेयार खालामाखै माने बेनो थिग बिदिनो आलफनसानि सायाव नोंहा फोथायनाय दङ आरो उन्दै समाव नोङो बेखौ लोगो मोनफैनानै बिनि उन्दै समावनो बिनियाव माबायदि फोथायनाय खुलुमनाय आरो बे गोथार मैखुनखौ जोबोर मान होयोमोन आरो जेब्लाबो बियो बिमाजों थांफायोब्ला साक्रामेन्ट नाजावनो थाखाय सिगाङाव थायोमोन जेब्ला बियो प्रभु बसखौ नाजावनाय समाव जिसुनि मोदोम आरो थैखौ नाजावनाय समाव बिमानि खाथियाव थाङोब्ला फादारनिफ्राय बे आखाइजों खाफालाव क्रुसनि सिन दानना हरनायखौनो बे जिसुनि मोदोम आरो थैखौ नाजावनो मोनबाय होननानै बे खुसि जाफैयोमोन उन्दै समनिफ्रायनो अब्ला बेफोर गासैबो मोनफा मोनफा बिनि इसोरखौ अननायनि हांखो नाथाय बिदि होननानै आंनि गावनि फिसा आलफनसाखौ आं बाख्नायाखै मानोना बिनि माखासे नुनाय आखुथायफोरखौ लानानैसो आङो दिनै फंबाय राजिबनोबो मिथिहोनायजों गुबुननोबो मिथिहोनाय जादों आरो जायफ्रा फोथाय दा फोथाय नाथाय जोङो दिनै बे नोंनि हरनाय बे माखासे नोंनि रादाब हरनायजों नोंनि मिथिहोनायजों आंबो गोजोननाय मोनबाय दा बेनिफ्राय दा आंनि गोजोननायखौ बेवाइफोरनोबो होदो आरो बियां फिसानोबो होदो आरो बै समाव नोंसोर जेरै आलफनसानाव बे मांखरसालाव बिनो होननानै आरो बे आर्चबिशप जन मोलास्ट्रिनि जाय ब्लेसिं होनाय बिनि खाम्फायाव आलफनसानि खाम्फायाव बिनो होननानै गोसो जाना फैदोंमोन आरो बे गोसो जाना फैनायनि फिथाइखौथ' दिनै मोनबाय दा
आरो बेनिफ्राय नोङो दा गासिबो नोङो 6टा 7टासो नोंनि आगोलनि बेरामफोरखौ दा नायनायाव गासै मा मोनजोबगासै नर्माल मोनजोब्बाय बेथ' मोनसे गेदेर मिराकेल बे इसोर माने इसोर मावनो हायि जेबो गैया जेरै लकासनि एवेदा 36% दं इसोर मावनो हायि जेबो गैया बेनिखायनो जे नोङो गिनाय फैदोंमोन आंनियावबो माबा मोनसे पजिटिभ बेमार ओंखारफिनगोन नामा नाथाय दिनै नोङो बेहाय फोथायनानै फैनायाव जे फिथाइखौ मोनबाय बेखायनो नोङो इसोरखौ हामबोहैदो बेखौ सोखायाखै आलफनसाया बिसना होदों जिसुआ सोखाबाय आं दा मुलि गरसेबो जायाखै आदा मास मोनसे जाबाय होमबाथ' नों मुलि आगोलावथ' मुलि बाहायबाय थानांदोंमोन आगोलावथ' मुलि नङाबा माबा बिखा गुरलु गुरलु मोननो नागिरोमोन गिनाया फुं मोनाबिलि नोंनि डक्टरनि होनाय मुलिखौनो जाबाय थानाङोमोन आरो नों गिनाय दंमोन दाथ' बेफोर गासिबो नोङो गैलिया आदा गिनायानो गैला अब्ला बे मोनसे फिथाइ जेब्ला थारैनो नोंनि फोथायनाया बेखौ मिथिबावबाय आलफनसा थारैनो जिसुनि खाथियाव थाराव दंहैयो आरो इसोरनि रायजोआव दंहैयो बेनिखायसो जिसुआबो खोनासंदों दा बेनिखायनो बयनिबो बिनाय मोननानै आलफनसायाबो संग्रा अरनिफ्राय बायख' जानानै नोंनि आंनि बयनिबो बिनाय हाजार हाजार मानसिनि बिनाय मोननानै बे जिसुनि खाथियाव सहैबाय जोंनि बिनाया बिसो जिसुनि खाथियाव सहैथों जिसुजों लोगोसे सोरगोआव थाहैथों बे थांखिखौ लानानैसो जोङो हलि मार्च खालामो थैना थानायफोरनि थाखाय सुस्रांग्रानि थाखाय बियो आरो बे बिफानि गेजेरजों बिसोरो बिफानियाव सहैबाय आरो दा बे बिफानियाव सहैनायखौ बोरै मिथिगौ जोङो नैबे जब्राफोर हाबनायफ्रानोथ' मोनसे हांखो जुदि बे जिसुनि खाथियाव सहैयोमोनब्ला बिब्लाबोथ' हामनाय नङामोन नोंनि दा बे माखासे रिजाल्ट खोन्थाहरनायाबोथ' बे फिननायखौ जों बे रादाबखौ जों मोननो हायामोन दा जोबोर गोजोनथाव अब्ला फंबाय अब्ला दिनै गोजान जायगानिफ्रायबो नोङोथ' दतमा पारसिनि सिङाव थानाय आरो गामिया मा गामिमोनलाय खुंगुरि होननानै बुङो खुंगुरि सार्चनि आदसा बेनिफ्राय नोङो प्रेयार ग्रुपआवबो नोङो लोगोसे फादारजों लोगोसे दङ ना प्रेयार ग्रुप आङो माबायाव जोंनि पारिसाव गैला बेयावसो डायसिसाव सेन्ट जुड प्रेयार टावार डायसिसाव दङ आदसा बाहायथ' फादार जन आरो फादार जिबार पाउलबो दङ दे बिदिनो मावबाय था आरो बिनिफ्राय जोंनि थाखाय बिना होबाय था आंबो बिबाय थागोन आरो अरायसम नोंबो आलफनसानि थाखायबो बिनानै हो आलफनसायाबो आरोबाव सोरगो रायजोआव थानानै जोंनि थाखाय बिना होनाय बायदि खेबसेबाव फंबाय बे मोजां रादाब हरनायनि थाखाय आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय आरो न'खरनि जानानै आरो बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय गासैबो जायफ्रा बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौ नायग्रा अनसायग्रा बिथांमोननिसिमबो आरो फंबायनि जानानैबो आरो आंनि जानाय गोजोननायखौ बावहरबाय नोंथाङाबो अननानै बुंहरदो ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिसिम गोजोननायखौ आंबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि गासैबो नायगिरि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनिसिम आंनि खुलुमनाय अननाय मोजां मोननायखौ जिसुनि मुङाव बावहरबाय गोजोन्थों दे खुलुमबाय गोजोन्थों आंनि आदा दैमा जिसुआ बाख्नाय जाथों जिसुआ बाख्नाय जाथों